DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानाय नवजित नार्जारी फंबाय बिथांखौ बरायनो थाखाय दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव गासैबो ज' जानानै नेगासिनो दं। दायो बरायनो नवजित नार्जारी फंबाय बिथांखौ गासै फरायसा आफादा बे डिमाकुसि आनसलिकनि लांगोनायाव नेगासिनो दं। बे समाव आइजो माहारिजों लोगोसे लाइमोन गासै संगठन बिथांमोना नवजित फंबाय बिथांखौ बरायनो थाखाय साखाफारा जागासिनो दं। बे समाव फंबाय नवजित नार्जारी बिथांखौ बरायनो थाखाय गासैबो हांखुर जागासिनो दङ। बे समाव नवजित फंबाय बिथाङा फैगासिनो। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव हांखुर जागासिनो दङ, बरायनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ। नै बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय डिमाकुसि आनसलिकजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सोनाब